Takarjala PS by Jampui Press Club जों जतन साइमानो 150 तम दिनै पुलिस सेलिब्रेटिं जों जत जागानो खलाय दङ इंगा आपन पार्ट हिसाबै जों दिनै ए कांग्राम स्कुल ग्राउन्डआव Jampui Press Club by Takarjala थानाय पुलिस स्टाफ जों कायसे फ्रेन्डलि क्रिकेट मैच थना थाङै दङ जतन हामबाय ए क्रिकेट नि बिसिंतै जों जतन मेसेज नांगौ जों जाहाथे दिनै पारा रगस रायरक ड्राग्स ताई माने हामिया फेक्सन दं नायाकारै जों खेला दल मनोजोग रिनाय ताई दिनै थिनांनि बयसनो नायसेगै जों खेला दल खानिमो नांगौ पासापासि दिनै शरीरनो सुसतन बागै समतन बागै खेला जरुरी आन बागै जों पुलिस चाकरि खायतति बिसिंति फानो जों दिनै अ सामना जों आगलायो गाय Jampui प्रेस क्लाब नो जों हामबाय दिनै अ माइके जों माइ गदालै कायसा फ्रेन्डलि क्रिकेट मैच थमन बागै हामबाय ग्राउन्डआव थांदोंबाय दिनै इबो कानवराम स्कुल ग्राउन्ड Kandwram school, जे स्कुल ग्राउन्ड माता जों थुंजालायनाय